मादि गोसोखाङोहाय बे आइ थुनथुलियाबो माबा एकदम दावदै खेला होनोसो थांलायबाय दाख्लैबो जुलाफि दखान होबाय हाबाब बेनाबाथाय फुजा मेला सफैबा बेफोरनिल'सै मा जायो बेखौनो दखान होनाय दावराव बे फुजा बोथोर मेला बोथोरबा एसे फैसाफोराबो माब्लाबा समाव नाङोबो नालाय बेना दखान होनानै गथ'आ एखेबारे बेखायनो आरो दा गावहाबो बिराद इन्टारेस्ट मोनो बियो एबार आरो मेलायाबो मोजां जादो र' आंहाथ' आरो बहा बैसो जानानै बोरैबा मोनलायोहाय मेला फुजा बेरायनो दाना आजिखालि अब्लाबो हा सिख्ला गथ' बेखायनो आंहा बेफोरखौ होजानो बादोंमोन आरोहाय बिमानि खोथाखौलाय बहा मानिनो देनां हाबाब इसोरनि अननायाव मोजां सासे मोजां जावैसोल' मोनथारथोंसैहाय आंनि आइ थुनथुलिनि थाखाय इसोरालायनो गोजौ होजोंनिफ्रायनो अख्रांनिफ्रायनो जरा खालामनानै हरखायो सिगांनि जरा हरनायाथ' मिलायासै माब्लाबा खायसेनि जिउआव बिदिबो जायो आरोहाय फार्स्ट अपसना एसे गाज्रि ओंखारो सेकेन्ड अपसना माब्लाबा मोजां ओंखारो आरोहाय बेसेबांबा जरा बायखांनानैबो उनाव जरा मोनफिननाय मोजांनिख्रुइ साबसिनखौनो मोनबावनाय खथ' नुबोबाय जोङो माथो जेखियानो जादोला आंनि फिसाया सिगां जि खस्थ' मोनबाय दुखु मोनबाय सहायनांबाय बेफोरखौलाय आरो बिदि दामोनथारथोंसै जिउआव दा ओमफ्राय गथ'फ्राथ' हरथ'लाय बोखागोनसो मैया बाबाबो दाउ माथा मोनबोबाय खेलायाव आरो बेखौ जानो होन्दोंमोनलाय गथ'आ दा गाव फोसाबफैथोंसै आंथ' सोलाबथाराखैहाय एथ'बां आं दाउखौ सिथाराबो फोसाबाबो हारसिङाव बायोहां दा गथ'आ दिनैलाय मोनाना मानो जाबावनो गाबोन जाथोंसै आरो जानबाथाय जानो आनलाय बे बाबुनाबो ओमफ्राय दा सफैगोन होन्दोंमोनलाय थाब फैनानै फोसाबनानै गालांसै नों एवदो आयै होन्दोंमोन गैया माथो सफैयासै दा फनसो हरनाय नांगोन आंहाबो फना दहाय इउटुबाव फिल्म नायैनो बेटारिया माला जोबलांखो गमखौनो मोनासै आयं आयौ हाबाब हा सोर जाखो हाबाब बाबु आयै आंहा बेखौनो बागदावलायथारदोंसोहाय आयंआबो ना दिनैलाय मानो बागदावलायखो दे आंखौनो जायाहाय आंनाबो बाबु बोरैबा हथात फैनायखाय बागदावदां न'आवबो रावबो गैयाना बाबु नानिबो आइया बहा थांजोबदोंब्रा आङो थुनथुलिखौसो लांफैदोंमोन दा आयं फुजा बेरायनो लोगोबो गैयाना थुनथुलिखौसो लांफैबायमोनलां आयं ओमफ्राय ओरैनोथ' आं खिन्थाहरखायाखैमोन डाइरेक्टसो फैदोंमोन आं लांनो आयै बाबु गैलाय बिदिबालाय नोङो फुजायाव ओरैनो हारसिंसो थांफिननांसिगोन दा आइया हारसिं थांफिननो माने आयं होद मानो हगार हरा नामा थुनथुलिखौ ओइ थुनथुलि गैया बाबु जारौआ जोंना न'आव गैया बे आरो फुजा मेला बोथोराव न'आव थानो गैया माने आयं मा थुनथुलिया न'आव गैया दायो आइया मोनायावलाय बहा ओंखारलांखो बेलाय आरो मा सोरजोंबासो थांगौबाय नामा बेलाय रावजोंबो थाङाखैबो लोगोफोरजोंबो थाङाखै बे बेरायनो फुजायावनो थांनाया थांदों मानसिया मेलायावनो लोगोबो मोननो हागौ नोङो नाथायबा नों मेलासिम हारसिं थांफिननांसिगोन आरो बेनो ओजोंहायसो लोगो मोनहैसिगोन नोङो हाब मेलायाव हारसिं मा खालामहैखो बेलाय जोंहा जारौआ दावदै खेला हैनो थांनायानो हाबाब दाख्लैनिफ्रायनो हैदों हा नोंनो जेबो खिन्थायाखै होनबा बे लोगोनोनो दावदै खेलासो हैनो थांबावबाय बे आयं औ हैयोहाय बियो फुजा बोथोराव आं बुंदोंमोन हा नोंलाय मा सिख्ला मानसियालाय बिदि हैबाय बायनोसै हिनजाव मानसिया होननानै थांबायानोलाय जेबो नांजाथारानो मालाय आसोला देनजारलै आयं बियो हले एकदम जेबो गिखायाबो दा औहाय गिनायाव गैया बियो जेबो ओमफ्राय मा हारसिंनो हैमारदों आयं बा मानिनांगोनलै बेखौ हले थांदों दाख्लैनो खरसा खालामजोब्बाय दा थांबाय मैया दाख्लैथ' एसे लाब जादोंनो दिनैबा आरो मारै आंथ' थांथाराखैनो गावसोरसो बिब' बिफं मिथिलायगौ आरो आंलाय बेखौसो उल्था सारप्राइज होनो नागिरदोंमोन फुजायाव लांनो ओमफ्राय दा बेयो आंखौसो उल्था सारप्राइज होबाय आरोना आंथ' बेफोरखौ मिथिला ओमफ्राय नोंलाय मानोथो खिन्थाहरखायाखैथे खिन्थाहरखाबानो जायोमोन ना अब्लाना हा गाव मिथिगौमोन आरो औलै आयं हरनायालाय हराखैमोन ओमफ्राय सारप्राइज बायदिसो बेखौ लांनो सानदोंमोन आं बिजिनियावबो खेबसेबो थांनो मोनाखैना बेजोंसो थांनो सानलायदोंमोन आं गैया माथो दे दा मेलायावनो लोगो मोनगोन नों बेखौ मेलायावनो दंगासिनो बे दावदै खेला होगासिनो आयौ हाबाब हाया बेजों रावबो जेरावबो जेननायाव लाथारा दे हासिराय फै बाबु आं साहा जानहरनि जिरायथ'लालै आयं होमबा आंबो ओंखारलांसै बिदिबा डाइरेक्ट फुजायावनो लोगो हमहैसै आं आयौ जिरायलाबो फैनानै हा जिरायदो हा मा हाखु दाखु थांबाय बायनोसै माबा दा लोगो मोनखागोनथ' नोङो होमबालाय सा लोङाबा गय जालांदो हाथैबो हाननाय गैयाहाय बाबु गय गोजासो जागोन ओइयो माबा सुफारिसो ओमफ्राय बेबो जायोलै आयं ओमफ्राय आं जाथ'ला दे खुगाया एकदम आंना थावनायखौनो मोननाय नङा माने गय जाबोला जेबो बुस्थु जानो सुखुवा आङो ओमफ्राय नोंथ' मोनथिखायो आं गयखौबो बारा जाखाया ओरैनोथ' साहाखौ लोंनाया लोंगौमोन ओमफ्राय दा लोंथ'ला दे आयं ओंखाम जानानै फैदोंना आं न'निफ्राय दा आरो फुजायावबो मा जानाय जायो मोनथिला दे
जालाबो लोंलाबो हाबाब ओरैनोल' फैनाय जाथारबायहाय बाबु बिदिबा जिरायलाबोबा जेबो नङालै नोंसालाखौलाय आरो माथो नङा होमबा बेबो मोनसे बिनिफ्राय दे ओमफ्राय रावबो लोगो गैथारा होमबा थांफानोबो बाबु गैयालै आयं बेखायनो आं थुनथुलिखौ लांफैलायथारबायमोन बेबो खेलासो हैदोंबा होद बिनियावनो दाउदै खेलाखौनो गेलेनोसै आं माथो खालामबावनो आरोना आयौ जायो दे बिदिबाबो दे गेलेहैबानो जाबाय ओमफ्राय नै जानला मानला बिदिखौ गेलेनाङाहाय आंथ' गेलेनाङासो होनो फैसासो थांगारजोबो बाबु मिथिबायना निसासो बेफोरो ओमफ्राय फुजा बोथोराव एसे इन्ट्रेस्टबो नाङोना नांनायालाय निसाया बिदिनोसै गेलेदावबा गेलेनो लुगैयो दे ओमफ्राय फैसा बारा गारलाबायनानै गेलेबाय थानाङा थुनथुलि आइनियावबाबो आंथ' बादासो होदोंमोन मानो होनांगौ होनना बेफोरखौ मानिया मालाय हनै फुजा बोथोरखाय हैथारोनो दे होमबा ओंखारदोना आयं नोंजों थांफानोसै आङो आयौ नाङाहाय बाबु आं फुजा जाया होननानै थांखायाखै आरो बेफोरबायदि अबाव मानसि भिर भार आं गेलेनो हायाहाय बेफोरबायदि फुजायावबो थांनो हाया दे नोंसिनिनो दिन नोंसोरनो बेरायाबा आरो जोंफोरबायदियालाय बहा आंनाथ' सोलिलाहाय बेफोराव आं बासोयो बैसोबो जाबाय नालाय जायाखैलै आयं मा बैसो जालाबायनोब्रा दे ओंखारदोब्रा माथो नोंबो थांफाया नामा आंजों होमबा सोरथो थांफाबावगोनलै आइ हा बिमायालाय माथो जाखो बिमाखौनो लिंबानो जायोमोन ना नोंलाय माथो जाखो आंनि बिमा आंबो नोंखौनो लिंबाय आइयाबो बिदिनोसै थोदोब्रा आयं सानजों स्राय थांसै दसे थुनथुलिनि दखानावबो साल' गेलेना फैसै नाङा दे थांदो मोनाबाय नै आरो जिरायलाबो साहाबो लोंला गयबो जालाबा थांदो बेरायहैदो थां बेरायनो नालाय थाब बेरायदो आरो न'आव दा थाब फैफिन नै गोबाव बेरायना दे बाबु दे नोंबो बिसोरखौबो गथ'खौ बादा होबा मानिखाला नोंखौ बुंबाय आं जागोन दे आयं होमबा थाथ'ना ओइ जादोलै भाइ जादो दुइ थिन से नै थाम आइयै सेसलै एबारबो जाबावासै माथो होद खामानि गैयालै थुनथुलि नोंनियाहाय बे गल फिदिंग्रायानो थिग नङा बियो नै जाम्बा होबावदो बरिया गेलेनानै लांदो प्राइसा बरियानो आरो आंनिया खामानि गैयि नङा नोंनासो खाफालानो दिनै गैस्राया चालु नै फैदो गेलेफैदो थुनथुलिनाव देरहादो लांदो गेलेफैदो बरियानो नै गासिबो दंजोबखायो आंनियावबो दाउदैबो गेलेफैदो आंनिखौथ' गेले माथो लससो खालामजोब्बायलै थुनथुलि नोङो हरदो फैसा 50 थाखा जाबावबायलै नोंनियाहा लाबोदो जाम्बा दिनै नोंनिया जाखाया खोमा दे आरो नङाबा गेलेबाव दा जाबायबायनोबो हागौ किस्मोदाव दङबा खामानि गैयालै जाखानाय नङा बियो नोंनियाव ओरैनो आङो बेहाय 2000 मानि थैयासैलै नोंनियावहाय दाउदै दसेबो मोनासै आङो दाउदैखौ एकदम थफ्लासेबाबो मोनलांगोन सानबाय गेलेबाय माबा जेबोखौनो प्राइजखौनो मोनासै आङो होद बेखारलै बेखार नङाब्रा जाम्बा दे जेबो नङा नों 2000 मानि गेलेबायथ' आङो नोंनो दाउदै गुन्दैसे रुनायखौ आङो फ्रि जाहोहरनोसै आरोना आंनिफ्राय दरखार गैया साला आं सानबाय आंहा दिनै माबा फायदा जागोन नामानो साननानै आरो बे थुनथुलियाबो ना आंखौ जिबायदि एकदम देरहागोन प्राइजनि माबा लब देखायबाय दाउदैनि लब देखायबाय बापरे आंहाबो देरहाबायगोन नंबाय इन्ट्रेस्ट नांबाय गेलेबाय साला मोनसेबो देरहायासै आं नै जाम्बा लरगसो जाबायलै आं दिनै देरहाया साला एसे एनैयाव देरहाया दे जेबो नङा एफा बुरजा फैसा थांबाबो देरहायासै बिनि आं 2000नि मा मोनजागौमोन मोनलोंगौमोन मा बायनो हागौमोनलै सयथियायै लस जाबायलै मेर लस निसायाबो ओरैबायदि नाङोना खेबसे गेलेदावबा गेलेबावगौल' मोनखायो गोसोआबो बेफोरावनो बेबायदि जानांबाय आं दिनै थोद मालै मेहेर गेलेबावगोन नामा लागाबावदो दे नाम्बार मोजां एबार जाबायबायगोनदां दरखार गैया खालामनाय गेलेयालां आरोथ' गेलेखालाबो आं गेलेस्राला नोंनि दखानावथ' मा दस्रायावबो गेलेला आङो आरो दस्रायाव गेलेबायबा दहायनो मोनगौमोनदां नोंनियासो नख्लिलै जाम्बा जायैखौलाय मा खालामनांगौ बेखौखि आं खालामदो नोङो किस्मोदावसो गैयाब्रा मालाय जानाया दहाय देरहालांदों नोङो आरो माबा आंखौसो दाय खालामबायलै बियो आरो गेलेबाय थालाला आं गेलेनानै लससो जाबाय आंहा बिदिनो 2000नि आं मा मोनगौमोन मा मोनजागौमोन मेलायाव मा मोनलोंगौमोन आरो आं मा बायनो हाबावगौमोन सिख्लाफोरखौ ओरै फिदिंनो हाबावगौमोन आं माथो बास जाबायसै मेहेर नोंबो ओंखारलांदो थां अबावनि गेलेनानै देरहायासै नोंहा माबा रागा जोंबा जागोन नामालै आरो बेफोरो निसासो ओरैनोल' बेखारसो खाम गैया बेफोरथ' थिग जायासैना मेहेर मा खालामबावनो आयै 2000 ल'थारसै आंना पकेटावनो आं 4000 लाबोदोंमोन 2000 गेमावनो थांजोब्बाय थुनथुलिनाव गेलेबाय जाम्बासो जाबाय आं गेलेबालाय माखि किस्मोदाव गैयाबाखि सोरबा मोनो नै दियानो जा दे मेहेरा जि गेलेबायलै आयो आंथ' बेनो दाउदै थफ्लासेखौ ओरैनो हरनो गोसो जाबायमोन ओमफ्राय बेबो खम दुगाना ओरैनोबाबो फ्रियाव हरनायखौ लांनाय नङामोनब्रा बियो फैसा गैया होननाया साला बबेनिफ्राय दिरुनबाय थाखो गेले 2000 जालायबायबा ओमफ्राय हमनोनो हायासै माथो बियो आसोललै मेहेर नोंबो ना ओमफ्राय आंहालाय मा
जायखिजाया बेबो मोनसे निसा इन्टारेस्ट जारौ माबायदि होदोंब्रा आंलाय नङालै आदा नै 10-20-30 थाखासोनिल'खा गेलेदो ओमफ्राय देरहादो दावदैयाबो एसे बुरजा थफ्ला दंखायो ओमफ्राय गेलेबानो मोनखायो आदा गेलेल' आच्छा नंगौना जारौ फैदो नै 10 थाखा 20 थाखा चालु गेलेफैदो होमबालाय आंहाबो नै 40 थाखानि गेलेखानोसैलै 10 थाखानिखौ बे दावदैखौनो आंहा दा मोनबाय बायबा रुनानै जाहैनोसै फैसा हरदो नै आदा नाम्बाराव अबेखौ लायो लाखि नाम्बार दे चालु जागोन जारौ आङो माखौ लानोथाय ओइयो 10 नाम्बारखौ होदो 10 थाखानि आरो 12 नाम्बारखौ मोनसे होदो 7 नाम्बारखौ मोनसे होदो 3 नाम्बारखौ मोनसे होदो खेबसे मोनब्रै गेलेखानोसैलां जागोन आदा जागोन आब' आंनिखौ होलाहाय बैयाव 2जों ओमफ्राय बेयो 11 नाम्बारखौ हो आंनिखौ बे माबायावनो होदोलै 6 नाम्बाराव होना होदो मोनसे दे जागोन दे ओमफ्राय 10 थाखानि खोथा नङा आब' आंनिखौ बै 20 थाखानिखौ माबाना हो ओमफ्राय 20 थाखानि मा मोनगोनबा आरो 20 थाखानि बै फुथुला गिदिरा दङ आरो माबा बास्केट मोनगोन ओइयाव ओमफ्राय बासन दङ माबा उन्दैफोरनि एसे गेलेग्रा दङ माखौ लायो 20 थाखानि मोनगोन आरो दावदैयाबो दङ एसे बुरजासिना 20 थाखा आरोना आंहा हले दावदैखौसो नांथारगौलै आयै जागोना जायाब्रा फिदिंसै नामा नानि चलो जाथार आं हले आंनि नाम्बार होनाया दावदै रुना जाहैथारनांगौलै आङो जागोन दे आदा जागोन फिदिंबानो जाबाय दे बिदिबा आंनियाथ' जाखागोनदांहाय खेबसे खेबनै नायग्रोबावनांगौसोमोन आङो अब्बा मोनसे समाव बे न'आ आंनि न'मोन नाथाय आं आंनि फिसाखौ दिनै नुगौबा गाबोन नुगौबा साननानै नायफैयो माथो नुनोनो थाङा आं मिथिगौ बोरैबा जुदि आंखौ मिजिङा नुफ्लाङो बा सोरबा नुफ्लाङो माबा बेलेग सानगोन अब्लाबो आं खेबसे आंनि फिसाखौ नुगोन साननानै नायफैबाय थायोमोन दिनैबो गैया माथो बियो जोंहानाव सोर फैदों बिलाय मोनायाव सोर नों आरो जोंहानाव मानो फैदों सोरखौ नांगौ नोंसानाव नानि बे नोंसानि न' नों जोंहानावनो फैनानै आंखौनो नोंसानि न' होनफैबाय आरो ओमफ्राय नोंलाय सोर आरो मोनायाव मानो फैदों जोंनाव आं नोंखौ मैयाबो दाख्लैबो नुदोंमोन नों जोंहानाव मैया दाख्लैनिफ्राय फैबाय दङ ना लामा खाथिथिं फैयो ओमफ्राय नों थांफिनो दा औ नानि आङो रावखौबोथ' नाङा ओरैनोसो माने आङो बिथिं सासे लोगोखौ नागिरनानै फैबाय दङमोन आङो बे गामियावहाय लोगो होमबा माथो नों सिङावबो हाबफैना सोंफैयाखै मानो बिदि सिखाव बायदि लामायाव जोंनि न' खाथियावल' फैबाय थादों ना नों सिखावसो सिखाव सोर बुंदों आंखौ दिनै खेलानिफ्राय जेबो मोनलाखै होननानै नै मेहेरा दावदै बायनानै लाखाबाय दा माथोलै बेलाय गेलेबाबो मोना ओरैनो बेकाराव 2000 मानि लस 2000नि आं दावदैखौनो बायनायमोनबा दावदैखौनो जाबाय थामोन आरोना मास मोनसे जाबाबो जोबनायानो नङामोन ओरैबायदि लसलै बे बाजै थुनथुलियाबो ना खमसे खम ना एकदम देरहा होबानो जाथारोमोनलै 100% सियर बे एकदम मन्थर खालामनानै जादु खालामखादों बे थुनथुलिया जादु खालामाखै बाखि सोरबा बेबायदि जेनबाय थागौमोन आङो मेहेरा जेनगौमोन ओरैनो देरहागौमोन दाउ गेलेनायमोनबा दाउखौनो आं 10थासो मोनबायमोनलै सयथि बे थुनथुलिनि फाग्लिनि चक्कराव आंहासो गैलालै लस जाबाय दिनै ओमफ्राय आखाइ खालिबोथ' बोरै थांना न'आव एसेबां खेलायाव फैथारदोंना मोनथिबाय जेबो मोनलाखैबा आंखौ जाम्बा सानगोन ना बायबायलां बालनि बेखायनो दावदैखौनो बायबाय आं दुखानावसो आरामसे बेखौनो खेलायाव मोन्दों होनना बुंहैनोसै आङो माथोना आरो बेसेबांसो थांखो होमबा 50 थाखासोजोंनो मोन्दों होनना बुंसै अके होमबा लोगोफोरना दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय आरो लोगोसे आंनि लोमजानायखौबो सोंहरदोंमोन माबोरै मोनखो लोमजानाया हामदोंना हामाखै होननानै आंनि लोमजानाया दा एसे मोजां मोनथ'बाय जायखिजाया आं बिराद गोबाव लोमजाबाय लोगोफोर मुलिखौनो जानो बास्रालायबायमोन आङो अब्लाबो दा इसोरनि अननायाव नोंथांमोननि अननायाव आङो दा एसे मोजाङाव फैफिनबाय लोगोफोर भिडिअ बानायनो हानायबो जाफिनबाय अब्ला आं बेबायदिनो थाबै नुजाफैफिननो ट्राइ खालामफिनसै सिगांनि बायदि हानायखिनिखौथ' आङो भिडिअ बानायखायो हायाबाथ' आरो बहानो ओमफ्रायथ' आङो भिडिअखौ हगारालासे बेफोरबायदि एफा गोबाव थाफेराखैमोन लोगोफोर गोसोआव जा गाज्रि मोनोना भिडिअ लाबोनो हायाबाबो दे होमबा लोगोफोर नायनायजों लोगोसे नोंथांमोना लाइक मोनसे कमेन्ट मोनसे हरबानो जाबाय आं गोजोननाय मोनगोन नेक्स्ट भिडिअ जों थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर जेबो उसुबिदा जायाबा मेहेरा थैनानै थाङाबा मेहेरा हालोदा थिगैनो थायोब्ला देहाफोरा आङो बेबायदिनो थाबैनो नुजाफैफिननो नाजासिगोन आरोना लोगोफोर बाय लाइक मोनसे कमेन्ट मोनसे हरबानो जाबाय दे सनामोन आं फरायबाय थानोसैलै आरो ओमफ्रायो नै
माबा दाउदै खेला गेलेनायबाय आं थुनथुलि बाजैनाव गैया सेस बरबादसो जाबाय आं गेलेनो ओमफ्राय दाउदैखौनो मोनासै नालाय लोगोफोर नै दखानावसो बायनानै लाबाय आङो बेखौनो मोनबाय होनना बुंहैफ्लानोसै आं न'आव रायजागोन ना नङाबा